Mijing. Oh, Video mana sih? video mana sih? Itu dekat kshetra. Ecologist. Itu economics. Agriculture department. Hai, जों दा फैनानै जरहाट एग्रिकालचारेल इउनिभारसिटियाव मोनफैबाय। बे आसामनिनो। बे थारमाने एग्रिकालचार सेक्टरनि गोबां इडुकेसन लानो हायो आरो नोंथांमोना नेटआव एसे सार्च खालामना नायबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव गोबां डिग्री लानो हायो, नलेज लानो हायो, माने एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय गोबां फरायनो हायो। ओमफ्राय लोगो सानै फैफादोंमोन, बिसोरो बैयाव सासे अफिसारखौ लोगो हमनो थांदों। ओमफ्राय मासरुम डिपार्टमेन्टनि माबायाव बिसोर रायज्लायनो थांदों एसे। नोंथांमोनखौ एसे लकेसनखौ देखायगोन। एसे डिपार्टमेन्टखौ नायथिंबाय थादों आरो ओरैनो जास्ट एसे एक्सप्लर खालामबाय थादों। ओमफ्राय इथिं दङ दा उनथिं दङ एकाडेमिक कमप्लेक्स। बे जाबाय डिपार्टमेन्ट अफ प्लान्ट ब्रिडिं एन्ड जेनेटिक्स। ओइथिं दोङो डिपार्टमेन्ट अफ बाय'केमिस्ट्रि एन्ड एग्रिएल केमिस्ट्रि। ओमफ्राय सिगाङाव मोनसे डिपार्टमेन्ट दंबावो, बे जाबाय डिपार्टमेन्ट अफ निमाटोल'जि। जायखिजाया बे अडिट'रियाम जानो हायो। एसे गार्डेनफोर बानायदों, नायदो एसे बिराद मोजां नुदों आरो बिराद गुवार। बे जाबाय नर्थ इस्ट एग्रिकालचार टेक्न'लजि एन्टारप्रेनार्स हाबनि मोनसे अफिस आरो बे अफिसा बेनो जोबोर साफा सुफा। दा जों दा सिङाव हाबफैबाय, नायदो अफिसा माबायदि। दा रावबो गैथ'वा। ओइथिं माबा मोनसे दंबावो, नोंथांमोन देखायनो दा। फैबाय ओमफ्राय नोंथांमोनहाबो नेटआव नायदो एसे सार्च खालामनानै, ओमफ्राय बेहाय फरायफैनो हागोन आरो गोबां डिपार्टमेन्ट दं बेहाय। बिदिनो एग्रिकालचारनि अल नलेजखौ लानो हागोन आरो जेखौ नांगौ। जोंनि लोगोफोराबो दा मैखुननि बागै बेहाय नलेज लाफैबाय, दिनै अफिसारफोरखौ लोगो हमफैदो। ओंखायनो जों गोबां माबा दङ आरो स' बेहाय गोबां लासै लासै रायलायनाय जायो आरो साउन्ड पलिउसन खालामनो होआ। बेनि थाखायनो आंबो लासै लासै रायलायनाय जादों। दा बे इउनिभारसिटियाव माबायदि कर्सखौ लानो हायो, माबायदि फरायनो हायो, नै सारा बुंगोन दा। Assam Agricultural Univercity. এইটো টপে হয়, মই বহুত নকওঁ, কম টাইমৰ ভিডিঅ' যাতে ইয়াত আহক। ইয়াত বহুত আমাৰ অসমত ইয়াততো বাহিৰৰ পৰাও বহুত আহে, ফৰেইনাৰ আহে, বাহিৰৰ পৰা আহে। ইমান ডাঙৰ এটা ইনষ্টিটিউট ইয়াত আছে, আপুনি গুগল চাৰ্চ কৰিলেও পাব। আসাম এগ্ৰিকালচাৰ ইউনিভাৰ্চিটি। ইয়াত নীতি হাব বুলি এটা ইনকুবেশ্যন প্ৰগ্ৰেমো আছে। আপোনালোকে আহক, বাকীখিনি ডিছক্ৰিপশ্যনত দি দিব, মই আপোনাক বুজাই দিম পাছত। ঠিক আছে? अके थेंक इउ। हाय गुड इभिनिं। आं दा दङ सुकाफा सामान्य क्षेत्रआव दङ। नोंथांमोना माबायदि सिङाव एसे थांना नायनोसै। गिबि आहम राजानि मोनसे मुर्ति दङ आरो सिङाव, नोंथांमोन देखायगोन। ओरैनोथ' हराव हाबनो एलाउ गैया, नाथाय जों एसे रिकुवेस्ट खालामनो हाब्बाय आरो। ओमफ्राय दा भिउफोरखौ देखायनो सानावबो बिराद मोजां जागौमोन, नाथाय टाइमबो मोनासै नालाय। दा एसे माबा मोनसे जानोसै। ओमफ्राय बबेसिम थांनो खिथादो। दे गेटखौ नाहरदो माबायदि, ओरैबायदि बिउटिफुल, माने चाइनाफोरनि मोनसे, चाइना जापानफोरनि बायदि मोनसे नुथायखौ नुनो मोनो आरो गेटफोरखौ नायनाय माबायदि पुरा बिउटिफुल। ओमफ्राय न' बानायगासिनो दङ एकदम, नायदो ओरै। सानाव फैबाथ' बिराद मोजां मोनो नोंथांमोना। दा सानाव फैनाय जायासैना, माने बेरायनानै बिदिनो टाइमबो मोनासै। बिदिनो बिथिं नुगोन, बिथिंबो न' नुगोन ओरै नाय, बिउटिफुल आरो ना। बे गारिखौ दा पार्किं खालामनो नागिरदो। इयावनो दोनदो गारि दि मानु।
दे কই লগি যাবে ও গাড়ী দি মানুহ কিবা কৰিব নোৱাৰে গাড়ী দি ঘূৰিম খোজকাঢ়ি কিমান ঘূৰিবি তই হে গাড়ী দি ঘূৰি অলপ গাড়ীখন ক'ত থৈ দিলে চাই ল'ম চব दा जों दा गारिजों बेरायनो नागिरदों थारमाने टाइम गैला आरो उपाय गैया थारमाने दा गारिजों बेरायनो नागिरदों नोंथांमोन देखायगोन गारिजों एकदम पुरा भिउफोरखौ जों दा गारिजोंनो बेरायगासिनो ओमफ्राय भिउफोरखौ नायदो बिदिनो नायदो बरिया साजायना दोनदों फुख्रि दङ बेहाय आं दा साइकेल गाखोलांगासिनो दङ ओमफ्राय जुथा सेन्देल सोनो एलाव गैया बेयाव आं जुथा सेन्देलखौ खुबाय दा बै सायाव दङ सुकाफानि माबा आरो मुर्ति बेयो आसामनि गिबि आहम राजामोन बेनि मुर्ति बानायनानै दोनदों ओमफ्राय नायदो नोंथांमोना बेनो आरो मुर्तिया लाइटजों बारा मोजां नुवा जानानै आं बे केमेराजों दिन्थिफेरगोन मानोना बेयो फैनो एलाव गैयामोन नाथाय जों रिकुवेस्ट खालामना दा फैथारबाय आरो उपाय गैया मोनाबायना टाइम मोनासै दहाय नुनो नागिरदा बै सिगाङाव दङ मोजां नुवाखै लाइटजों नायदो माबायदि वाव फैथारगोन बे जायगायाव सानसेयाव आरो सानाव फैगोन हराव दा मोजां देखायनो नोंथांमोननो आरो आंबो बिराद आफसोस थाबाय थारमाने एसे एग्रिकालचार इउनिभारसिटियाव हाबनानै एसे माबा जाबाय आरो इयावनो गोबाव जालांबाय दा आं सानाव फैगोन स' जों दा काजिरङा थांगासिनो दङ नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो बाय बाय অসমত কিবা আহিলাক নাই মংগোলীয় চাইনা পৰা আহিছিলোঁ কিবাটো কি বুলি কয় চাইনাতে জন্ম হৈছে এতিয়া চাহটো নাখাওঁ চালো বুলি কয় বাই বাই চালো দিয়া চালো খালো নহয় চালো बेनो जाबाय गेटआ दहाय हाबबोनाय गेटआ मोजां नुवाखैमोन दा नायदो नोंथांमोना ओमफ्राय দিব লাগে